नोंसोर बिमा खिथु बोरै टापाटाप खालामलायनो हाखो आथोनखौबो सालायना लादो नोङो। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजां दङ लोगोफोर। लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो आपडेट लाना फैलायबाय। लोगोफोर दायो माने जिरायबाय थानानै बरिं नांबाय आरोना आङो बरिं नांनानै बे सानबाय आङो दिनै सानैसो मानसिनि सायाव एसे भिडिअ बानायनोसै नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै दिनै बे भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर। भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना जोबजासिम, अब्लासो नोंसोरो बुजिगोन मेन खोथाखौ। लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामैनि सिगां नैबे गावदांनि भिडिअ क्लिपखौ एसे नायगोन आरोना मा होनदों दिनै बिथांखौ माने बिथांनि भिडिअ माने सोरबा कमेन्ट खालामदों आरोना मा कुइसन सोंदों एसे नायदोलाय, बेनि उनाव रायलायनोसै आरोना लोगोफोर। आदसा नोंनियाव हौवानि माल दंना हिन्जावनि माल दं होननानै नैबे डाइरेक्सन ब्लग बिथाङा सोंदों आरोना आंखौ बेफोरबायदि माबा कुइसन खालामदों। ओमफ्राय आं बिथांनि सायाव आङो एन्सारखौ हरनोसै आरोना। ओमफ्राय माने आंनाव मा होनबावनांगौ जाखोथाय आङो हौवानिसो दं आरोना। लोगोफोर दिनै गावदाङा दिनै मा बुंखो बेखौथ' नोंबो आंबो खोनाखाबाय लोगोफोर। ओमफ्राय बेखौ बियो बिदि होनना फोरमायखामायानो जे बिनि गाहायनिया गावनि हौवानि होननानै। ओमफ्राय नैबे मा जालायखो बियो नैबेखौ नायदों नोंसोर बिमा खिथु मा जालायखो बिलाय नुबाय। हाला आङो एकदम जौसिजोबनोसो लुबैबाय आङो दिनै बे हिजिराथ' नङा अबयसे बिसोरो लेडिस बयफोरखौ बिमा खिथु माबा फेसबुकखौ स्क्रल खालामो खालि बिसोरखौल' नुयो। आंला बिदिजों जायो। नोंसोरो हिन्जाव जानो बिराद सक दं नामा? नोंसोरखौ जोनोमनिफ्रायनो हिन्जाव हरखायासै, दासो नोंसोर हिन्जाव जानो लुबैबा बोरै जागोन देलाय होनलाय। बिमा खिथु हौवाजों हौवा गोसोथोलायनो हायो। फाग्ला बिदिजों जायो। हाला आङो जोसिजोबसिगोनसो बेफोरबायदि लेडि बयफोरखौ मिथिबाय ना, सौसिजोबसिगोनसो आङो। दिनै गावदाङा होनबाय जे बेयो हौवासो, बेना आथोनाबो हौवानि होननानै। ओमफ्राय नैबे आर्मि BSF हौवाजों बोरै बेबायदि उन्दुलायनो हाखो बियो, बोरै टापाटाप खालामलायनो हाखो बियो। साला असभ्य हौवा मानसिनि सेंग्रा मानसि सनमानखौ जाजोब्बाय बियो साला। फाग्ला बिदिसो जायो। नों एथ'ग्राब हिन्जाव जानो गोसोबा आथोनखौबो सोलायना लादो नोङो, हिन्जावनि आथोन लागायना लादो मिथिबाय। आरो नोंल' नङा, बै जेसां मिनि लेडि बय दङ सबखौ बुंदों आरोना आङो। नोंसोरो सब आथोनखौ सोलायना लाजोबदो। अकल हिन्जावनि देलायबा हिन्जावनि ड्रेसफोर गानबाल' हिन्जाव जाया, आथोनखौबो सोलायना ला। वाटारमेलनखौबो बै आलफ्रेडनाव मुलि बिहर, बाजै सम्पानाव मुलि बिहरना फोनना लादो। वाटारमेलनफोरखौबो गिदिर खालामना ला नोंसोर मिथिबायना, होमबासो जागोन, नङाबा जानाय नङा। फाग्ला बिदिजों जायो। आरो सासे मैया नुबावदोंमोन आङो फेसबुकआव, होमबाबो बेनि भिडिअ क्लिपखौ लानो रोङासै आङो। वारि प्रडाक्सन ना मा होननाय दंनो बेनि इउटुब चेनेला, बेबो हौवा मानसियानो मा आथोनखौनो सोलायहैबायनो। फाग्ला एफां मानो सकब्रा हिन्जाव जानो। फाग्ला थैगोनसोलै। इसोराबो बिसोरखौ मानो हिन्जाव खालामना हरासै, हौवासो मानो खालामना हरनांगौ जाखो। एकदम संसाराव फैनानै बेबायदि खालामफैनो थोद जिउसिजोबगोन आं नोंसोरखौ मिथिबायना लेडि बयफोर। नोंसोर ससियेल मिडियाआव फैनांलासो बाराबा एकदमबारे थोद बिदि जायो नों। फाग्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसांमोन आरोना। नोंथांमोना नायना मोजां मोनबा उनावनि भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। ओमफ्राय बेल आइकनखौबो अन खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो। लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनगोन। बाय बाय।